खुलुमबाय आं माइनाव बसुमतारी गिबियावनो बर' रादाब नायगिरि नोंथांमोनखौ आं सिनिलाव बरायबाय लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोननि थाखाय लानानै फैबाय आं गोदान मोनसे रादाब नोंथांमोना भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांदो। दिनैनि गिबि खौराङाव दङ बिटिसि बिसायख'थिनि उनाव बिपिएफ हानजाया देरहाखांनायनि उनाव दादागिरि आखु दिन्थिनायाव सासे आइजोखौ बिपिएफ दोलोनि सुबुंफोरा लामायाव थाबायनो होआखै बुंनाय सावगारिया समाजारि बिजोङाव गोबां गोसारदों। जों थाबायनो मोनानो। हेलौ लोगोफोर, नै नांगलनि मानसिया आंखौ थाबाय होआनो, जोंखौ थाबाय होआनो, इउपिपिएलनि मानसिखौ थाबाय होआनो, आंखौ लामा होथेदों, रायफैबावदोंसो खानजाबदिया आंखौ। जों थाबायनो मोनानो। बाक्सा जिल्लानि मसलपुराव बड'फानि मुसुखाखौ सोरबा दुथां सुबुङा खहा खालामनाय जाथायखौ लानानै एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा मोनसे फेसबुक पस्टनि गेजेरजों गोजोन गैयै थासारि फैफिननो हागौ नामा बेखौ लानानै जिंगासिदों। दिपेन बर' बिथाङा फेसबुक पस्टनि गेजेरजों फोरमायथिदों बर' बिसायख'थिनि फिथाइ फोसावनायनि उनाव मसलपुराव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुसुखाखौ देख्लाबबाय आरो क'क्राझार रुपनाथ ब्रह्मनि मुसुखाखौ सिफायनाया मानि इसारा थारैनो दुखुनांथाव आरो साननो गोनां। सानैबो गेदेमाया बर' हारिनि थामोनथा रैखाथि आरो ट्राइबेल हारिनि आइकन, जाय गोजोनखौ बेसेबांबा खस्थ'नि गेजेरजों दाबाय। बे गोजोना हिंसा आरो असान्थिजों साग्लोबफिनगोन नामा होनना बिथाङा फोरमायथिदों। मख'नो गोनांदि बड'फानि मुसुखाखौ सिलिंखार खालामनाय सावगारिखौ समाजारि बिजोङाव गोसारनायनि सायाव लाइमोननि बिपिएफनि दैदेनगिरि कास्टम बसुमतारी बिथाङा माखासे बाथ्राखौ फोरमायथिदों। खुलुमबाय, आं मुस्रि कास्टम बसुमतारी। आङो लाइमोन बिपिएफनि लेङाइ आफादगिरि। आं कास्टम बसुमतारी जानानै आथिखालाव ससियेल मिडियायाव जोंनि सायाव माखासे जोंनि अपोजिशनफ्रा एलिगेसन लाबोगासिनो दङ। बिनि सायाव आङो क्लियारलि फोरमायना होनो सानदों। जों बिपिएफआ बड'फाखौ जोङो मानियो, सिबियो आरो बड'फाखौ अरायसम सिबिलांबाय थागोन। दा आथिखालाव ससियेल मिडियायाव बर' हारिनि बिफा बड'फानि मुसुखायाव जेरैबादि मुसुखाखौ जि खालामदों, बिनि सावगारिया ससियेल मिडियायाव भाइरेल जागासिनो दङ। जोङो लाइमोन बिपिएफनि जानानै दुखु फोरमायदों आरो बेबादि खालामनायखौ जोङो कन्डेम खालामदों। जोङो बड'फाखौ अरायसम सिबियो आरो मानियो। बिनि थाखाय बिपिएफ हानजाया देरहाखांनायनि उनाव जोंनि मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा थुलुंगाफुरियाव बड'फाखौ खुलुमनो थांगोन आरो सेक्रेटारियेट खाथियाव थानाय बड'फानि मुसुखायाव बिबार बावनायजों लोगोसे बड'फाखौ सिबिबोनाया जोंनि बिपिएफनिनो मोनसे कालचार। दा आं फोरमायनो नागिरनाया बिसोरजि जोंनि अपोजिशन माखासे अपोजिशननि दैदेनगिरि बिथांमोनहा बिसायख'थि जेनखांनायनि उनाव बिपिएफनि सायाव बरनाम लाबोनो सानदों, बिपिएफखौ बरनाम खालामनो नागिरदों, बिपिएफनि सायाव गाब फुननो नागिरदों आरो दुथां जाय अपोजिशन बिथांमोनहा बे जोंनि बर' हारिनि बिफा बड'फानि मुसुखाखौ जानला मोनला खालामदों। बेखौ जों कन्डेम खालामो आरो बेखौ बेबादिखौ खालामग्राखौ सास्ति होनो नांगौ। बेखौ जों आंनि फारसेनिफ्राय आङो खावलायहरबाय। दा बिसायख'थिया जोबलांबाय। आङो बिटिसिनि रायजो राजा बिथांमोनखौ आं साबायखर बावो। साफ्रोमबो बिटिसिनि रायजो राजा बिथांमोनहा जोंनो बिपिएफनो भट होबाय मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारखौ फोथायनानै, आरो आं रायजो राजा बिथांमोनखौ साबायखर बावो। नाथाय बिसायख'थि जोबनायनि उनाव अपोजिशन टिमफोरा बिथांमोनहा समाजखौ गुबुनले खालामनो नागिरनाय, बिपिएफखौ बरनाम होनो नागिरनाय, बेफोर जाहाथे खालामा बेखौ आंनि फारसेनिफ्राय खावलायनाय थाबाय। बिसायख'थिया फैगोन थांगोन, नाथाय जों अनलायनानै थानो नांगोन। जों गावजों गाव अनलायलायनो नांगोन, मान होनो नांगोन आरो जाहाथे जोंनि ओनसोलाव अरायसम पिस जायो, जोंनि ओनसोलाव अरायसम गोजोन थायो आरो गावजों गाव बिदा फंबाय अनलायनाया अरायसम बारायलांबाय थायो। बेखौ आङो कास्टम बसुमतारी जानानै आङो खावलायनाय थाबाय। खनसेबाव बिटिसिनि रायजो राजा बिथांमोनहा बिपिएफनो मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारखौ फोथायनानै बिपिएफनो भट होबाय। बिपिएफआ मेन्डेट मोनबाय, 28 जन MCLA जोंनो होबाय। बिनि थाखाय बिटिसिनि रायजो राजा बिथांमोनखौ साबायखर थाबाय। जोबथारनायाव बर' हारिनि बिफा बड'फानि मुसुखाखौ
बेबादि खालामनायखौ आं कन्डेम खालामो बेबादि जाहाथे खालामा जोंनि ओनसोलाव अराय सम गोजोन थाथों आरो बिदा फंबाय अनलायनाया बारा जाथों जों अराय सम खौसेयै रायजो जानो हाथों बेखिनिखौनो आं आंनि ससियेल मिडियानिफ्राय बिटिसिनि रायजो राजा बिथांमोननिसिम फोरमायहरनाय थाबाय थेंक इउ गोजोन्थों। सुक्लाय सेरफांनि नावकाटानि दुर्गा फुजासालियाव फुजा होनानै बिमा दुर्गानि बोर लादों आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि मानगोनां बिस्वजित दैमारि बिथाङा। जों जाबाय भारतनि फिसा आरो जोंनि भारतनि जिथु हारिमु बे हारिमुआव इसोर सिबिनायनि मुङै आइ दुर्गाखौ बोसोरफ्रामबो बे तिथियाव फुजा खालामो आरो जोंबो उन्दैनिफ्रायनो बेफोर फुजायाव माने मा होनो जेब्लायबो सिबिनाय बावनायजों लोगोसे रंजा बाजा दिनखौ बारहोबोदों। गतिके बेबायदिनो दाबो आङो बायदिसिना फुजा मण्डपफ्राव आङो थांदों आं जिहेतु दा रायजोनि मानसि गतिके मोनसेल' जायगायाव गावल' फुजा जाबाय थाबाथ' जाया फुजा जायफ्रा माने बेबस्था खालामदों बिसोरखौबो लोगो हमनाया गोनांथि दं हिसाबै आङो बोसोरफ्रामबो फुजा मण्डप गिदिङो हिसाबै एबारावबो आं गिदिंदों आरो दिनै आङो गरेस्वर नावकाटा महरिपारा बेनिफ्राय दा सुवागपुर जेसेबां दं ओनसोलाव आरो ओरै जायगायाव जि समस्तिनि दं बेफ्रावबो माने गिदिंगोन थांखिया बेल' जे बयखौबो खेबसे राव होलांनाय आरो आइ बिमा दुर्गा बेखौ जेराव सिबिदों बेवहाय खेबसे सिबिनायखौ बावलांनाय गतिके जों बयबो बे सिबिनायखौ लाखिनांगौ जोंहा फोथायथि दं जे बिमा दुर्गानि बोर सारस्रिनायावसो जों दिनै गावखौ गसंथानो हादों आरो जोङो जायखि जानायफोरखौ जोङो माने दबथायनो हादों आरो नङाबा जोंखौ जेब्लायबो गाज्रि खामानि मावनो थुलुंगा होबाय थायोमोनब्ला जोंनि गोसोआ जों बेखौ दबथायनो हामालै बेखौ मावजायालै बे थिग जानाय नङालै बे साननाया जोंनाव फैनाय नङामोन आरो बेखौ हानाय नङामोन बे गासिबो जोंनो आइ बिमा दुर्गाया सक्ति होदों होननानै गुनि गियानि सुबुंफ्रा बुंदों ओंखायनो जोङो आइ बिमा दुर्गानि आशीर्बादखौ बे समाव बे तिथियाव लानो हायोब्ला मोजां। गासिबो रायजो राजा नैबे समाव मा बुंनो सानो सार? ना बयबो सिबिनांगौ बे सानथाम सानब्रैया सिबिनायनो दिन सिबिनांगौ बयबो आरो जों आशीर्बाद लानांगौ माने बोर लानांगौ बिनि उनाव गावखौनो जों माब्रैहाय मोनफ्रोमबो आनजादाव उथ्रिलांनो हायो बिनि थाखाय जों साखाफारा जानांगौ थारैनो जोंनि बे गोथार गोसोजों सिबिनाया थायोब्ला निस्सय जोंखौ बिमा दुर्गाया बोर सारस्रिगोन।